तेलेंगानायावबो बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान फालिदों। तेलेंगाना बर' अनसाय गौथुमनि बानजायनाय सानसेनि हाबाफारिजों 14 नबेम्बरखौ तेलेंगानायाव थानाय बर' सुबुंफोरा खौसेयै ज' जानानै तेलेंगाना ककापेट अब्लागाव फालियो। स्निजिब्रैथि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन डक्टर फणीन्द्र गयारी, इउनिभार्सिटी हायद्राबाद, डक्टर हिमालय बसुमतार, DRDO हायद्राबाद आरो डक्टर दासारि प्रसाद राव बिथांमोना। बे हाबाफारिनि गेजेरजों तेलेंगाना बर' अनसाय गौथुमा तेलेंगानायाव थानाय बर' सुबुंफोरखौ खौसे खालामनाय आरो बर'नि राव थुनलाइखौ रैखाथि खालामनाय आरो दिन्थिफुंनायनि थाखायबो बिथांमोना हाबाफारि लादों होननानै फोरमायो। साउथ इन्डियायाव बे हाबाफारिया बयनिख्रुइ देरसिन द लार्जेस्ट गेदारिं अफ बर' पिपल in South India to celebrate this literary day or foundation day of Boro Sahitya Sabha. दिल्लीयाव जाबाय थायो, आसामाव जाबाय थायो, किन्तु साउथ इन्डियायाव बा हायद्राबादाव बिदि जाफेराखैमोन। दा बेनो बयनिख्रुइ देरसिन। दा बिनि थाखायबो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो आखाइ खबनो थाखाय आं खावलायबावबाय। जोङो तेलेंगाना बर' वेलफेयार एस'सियेसननि जानानै तेलेंगाना रायजोआव थानाय दाब दाब जायगायाव थानाय बर' सुबुंफोरखौ लानानै दिनै हायद्राबाद नोगोरमानि ककापेट होननाय ओनसोलाव बर' थुनलाइ जोनोम सान 47थिखौ फालिनाय जादों। बयखौबो गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय, जोंनि फारसेनिफ्राय आफादनि जानानै जोङो बयखौबो साबायखर बावहरबाय। गोजोनथों।